दुलाराय बर' हारिमु आफादा जे समनिफ्राय जोनोम जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे दैदेननायाव बड'लेण्ड आन्दलनाव बे समनिफ्रायनो जोनोम जानानै बर' हारिमुनि जौगानायनि खामानि मावबाय थादों आरो जौगानाया जाहैबाय मोनसे साइन्टिफिक डेभेलपमेन्ट नांगौ खारन जों ट्रेडिसन हमथाबानो हारिमुवा थांनानै थाया आरो जों कमार्शियेल गान खनबाय थानानै जों स्टेज गाबाय थाबाबो हारिमुवा थांनानै थाया It is an education, academic. आरो एकाडेमिक साइडआव जुदि स्ट्रं जानो हाया हारिमुवा माब्लाबाबो खुगा थांनानै थाया हारिमु आफादखौ आं बेखौनो खावलायदों You just strengthen the academic side of the culture. बिजाब ओंखारनांगोन कलेजफ्राव मोनसे सिलेबास हिसाबै हाबनांगोन साबजेक्ट हिसाबै हाबनांगोन प्रत्येकटा डेन्स ट्रेडिशनेल डेन्स बागुरुम्बा बारदै सिख्ला बेनिफ्राय लानानै सत्रालि एबा माने खेराइनि डेन्स बेफोर ट्रेडिशनेल डेन्सफोरा मोनसे डेन्स फर्मनि सायाव मोनसे बिजाब ओंखारनांगोन फर्मुला बायदिसिनाखौ लानानै बेखौ सोलोंनांगौबा बिदिनो सोलोंनांगौ बे एकाडेमिक साइडआव जों बहुद लोरबां जायो ओंखायनो बबेबा इउनिभार्सिटिजों टाइप खालामनानै बर' हारिमु आफादा एकाडेमिक साइडआव स्ट्रं खालामो नङाबा दा क'क्राझार कलेज इउनिभार्सिटि फैगासिनो बिसोरनावबो मोनसे आलादा साबजेक्ट खुलिनानै डिपार्टमेन्ट खुलिनानै बर'नि मिउजिकफोरखौ साइन्टिफिकेलि डेभेलप खालामनायनि खामानि मावनांगौ लोगोसे जाहैबाय जोंहा मोननै रोखोमनिल' डान्स दं मोनसे जाबाय मडार्न डान्स बे कमार्शियेल मानसिफोरखौ मोजां मोनो आरो मोनसेया जाबाय ट्रेडिशनेल बे जाबाय बागुरुम्बा एबा माबा बेवहाय खिन्थु खुनु क्लासिकेल केरेक्टार गैया खिन्थु जों मोनसे हारिनि डान्स फर्मखौ मोजाङै जुदि डेभेलप खालामनांगौ वर्ल्ड वाइड एक्सेप्ट खालामनांगौबा बे भारतनाट्यम कथक बा कथाकलिफोर बादिनो जोंनि फुराना ट्रेडिशनेल डान्स फर्मफोरखौ कम्बाइन खालामनानै जों मोनसे क्लासिकेल फर्म अफ डेन्स डेभेलप खालामनांगौ बे जायखौ सोलोंनायनि उनाव जिखुनु डान्सखौ मानसिफ्रा सोलोंनो हायो जेरैहाय भारतनाट्यम रोंनाय मानसिया रकखौबो हायो नङा होमबा ब्रेक डेन्सबो हायो खारन जाय मानसिया भारतनाट्यम बा सोलोंदों बे मानसिया जुदि ब्रेक डेन्सबो खालामोबा हि उइल पारफर्म बेस्ट थ' जोंबो बिदि मोनसे बेसिसखौ क्रिएट खालामनो हायो जेखौ सोलोंबा बर'नि जायखिजाया डान्स बा गुबुन डान्सखौ होनो हायो सेकेन्ड खोथाया जाहैबाय मा सं मिउजिकआव मेथाइआव जों दा रिभार्स खालामो सारेगामापा पाधानिसा बे जाहैबाय गुबुनफोरनि नङा होमबा बाङालि हिन्दी बा असमिया बा संस्कृतजों डेभेलप जाबोनाय खिन्थु जों जे दा बर' मेथाइ खनो फैबि मा फै होनलायनाय मेथाइ खनो जों बा बाथौ बोराइखौ गाबज्रिनायनि मेथाइ खनो बे सुरखौनो लानानै नों मोनसे क्लासिकेल फर्म अफ माने मिउजिकखौ डेभेलप खालामनो हायो जुदि रिसार्च खालामनानै थाङोबा दा ओमफ्राय जोंनि सिंगारफ्रा जेला मेथाइ खननो गावखौ प्रिपेयार खालामो जेरै नोङो प्रथमाव सारेगामापाखौ रिवार्स खालामो नङा होमबा रिवार्स खालामोबा बेजों नोंना टना थिग जायो खिन्थु एट दि सेम टाइम नोङो बर'निनो मोनसे बेबादि माबाखौबो नोङो डेभेलप खालामनो हायो क्लासिकेल फर्मआव जे रिवार्सआव बेखौ बाहायनो हायो आरो जों बर'नि सुरजोंनो रिवार्स खालामनाय सिंगारफ्रा आरो अब्लाना नोंना पारफेक्सना बारा फैबाय बर'आवबो पारफेक्सना बारा फैबाय दा हमनानै लादो दा जायनाखि सारेगामा एक्सपार्ट बे मानसिया जेला बर' गान खनो बे सारेगामानि सुरा एफा टाच फैयो बर'आव एसे फाराग जायोना जाया एखे ट्रेडिशनेल बर' गान खननायावबो बै क्लासिकेल एक्सपार्ट मानसिया जेला गान खनो बै क्लासिकेल टिउनखौ टाच खालामफैयो थ' बै क्लासिकेल ट्रेनिंखौनो मिउजिकआव बा मेथाइ खननायाव क्लासिकेल ट्रेनिंखौबो होनो हानाय क्लासिकेल फर्म अफ माने मिउजिक नों डेभेलप खालामनो हायो ना बे बर'नि सुरजोंनो बेखौ नाजायोबा हायो अब्लासोनो जोंनि बर' राव बर' हारिमुवा एसे डिस्टिंटिभनेसा बारा जागोन जों हारिमुखौ फोथांनो लाखियो हारिमु आफादनि बिथांमोना बुंदों रायजो सरकार आरो काउन्सिलनि मदद नांगौ प्रिजार्भ दोननो थाखाय माखासे हारिमु बेखौ सब समाय इनफ्रास्ट्राक्चारजों नायनो नाङा जों अलरेडि जेराव इनफ्रास्ट्राक्चार दं बेखौ बाहायनांगौ खारन दिनै नों बुंनो हागौ जे जोंहा मोनसे आनसलिक कमिटि दं हारिमु आफादनि न' नांगौ जोंनो मिउजियाम नांगौ जोंनो मिउजिक नांगौ नोंनो बोसोरथाम मेनटेन जागोन बोसोरथामनि उनाव बयबो गारनो ओंखारगौ खिन्थु जेराव इउनिभार्सिटि दङ कलेज दङ बेफोराव नों लाबोनो हायो ना साप'ज रुनिखाथायाव दिनैहाय मोनसे कलेज दङ नों कलेजनि अथ'रिटिजों रायज्लायनानै मोनसे सेक्सन डेभेलप खालामनो हायो ना हाया बर' मिउजिकआव
दा बिदिबासो नों सास्टेन जागोन खारन जों एक्सपेरिमेन्ट खालामनानै नायबाय डिमान्ड बेसिसाव जेसेबांखि न' लुवा माने बे न'आ गासिबो मोसौ गलि जालांनो नागिरो बा उनावहाय माने सोरबाया कब्जा खालामो उनाव जाय पार्पसाव न' लुदोंमोन बे जायालासेनो मिटिं जाग्रा पार्पस जायो इनफ्रास्ट्राक्चार साइकेल नाङा खिन्थु दा गभर्नमेन्ट आसामनिफ्राय जों ओरैबायदि माखासे पलिसि लाबोगासिनो दं ट्रेडिसनेल बर' कालचार बावहाय बर'ल' नङा आसामनि जेसेबां ट्रेडिसनेल इन्डिजिनियास कालचार बेखौ प्रिजार्भ खालामनायाव जेसेबां नांगौ जों हेल्प खालामलांगोन आस्सा इउनिभार्सिटियाव जों बड'लेण्ड मिउजिकखौ लानो मोनसे कर्स जायगा बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बेखौ लानो हायो रायज्लायबानो जायो लागोनबो बिसोरो खिन्थु बिनि थाखाय नोंनो जि खिथाब नांगौ बा माबा नांगौ बे गासिबो रेडि जानांगौ ओमफ्राय बिनि सायावनो जेनेबा मास्टार खालामनाय सोरबा प्रफेसार नांगौ बे जोंना रिसर्सेस थिग जाजोबोबासो बेफोरखौ दाबि खालामनो हायो जानो हायो खोथा गैया गोजोनथाव खौरां माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि LKG UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन